फाइनालि लोगोफोरनि आंनि बेरेया जाहांबाय मोनगानावना जेराव बारा बारा जाना मोनथारनोसै लोगोफोर बेरे सावनो मुसारि सिङाव हाबलांबाय जों मुसारि सोंजोब्बाय आरो बेरेखौ सावनानैहाय मुसारियाव सोनायसिनो दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोरा बेरे सावनो गनानै गारनाया जोंना गैयाना खाथियाव लायसै आलथा जानाय बे सोनाया नै लोगोफोर बेरेखौहाय खावनानै लाबोनो हाबाय आरो जों दा बख'नानै माबानोसै दा न'आव सहैला देखायनोसै लोगोफोर मनायाव सोबाय नालाय सानो मावजिनो हरदों जोनो बोलान जायो बिजों बोखाबाय नालाय एसेल' नुयो भिडिअ होननाय ओमफ्राय बांखासैनिया नुबायना लोगोफोर जोंनि बेरेखौहायो जि गोथाव लोगोफोर बेरे हान्थुरा जानो हायो देखो सुंदर सुगलांगायदां दांबायावसो खेबसे दांबाय गोजोंनि खेबनो जाखाबाय नांगौ बांद्राय जागोन खामनो मिथिला Hay que verlo mejor. ¿No? Voy a estar así. फाइनालि लोगोफोरनि आंनि बेरेया जाहांबाय मोनगानावना जेराव बारा बारा जाना मोनथारनोसै Gimana sudah? Finally लोगोफोरनि आंनि बेरेया दायो मोनबाय दायो जानोसै आरो लोगोफोर बरिया गोथाव जाखाबाय
นะอันนี้này này này đi nhé này chưa mới nào rồi là bài điều